Hello guys, welcome back to my channel. Asa खालामो नोंथांमोना मोजाङै दङ। अब्ला भिडिअ हगारिया एसे गोबावानो जाबायमोन। दा अखा बोथोर बेनिखायनो हगारथ'नो मोनाखैमोन। आरो आं बावैसो सिगां हगारनायाव नोंथांमोना जोबोद सापर्ट होदों। आंनि गोसोआ गोजोननाय मोनदों। दा नोंथांमोननि सापर्टआनो जोंनि गोसोखौ गुदुं खालामो। अब्ला दिनैनि भिडिअआ बारा जेबो गैया। जों बिदिनो मोनसे जायगायाव बेरायहैगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलां आरो आंजों लोगोसे दङ सोरां नार्जारि आरो आंनि लोगो। नायलांदों नोंथांमोना। अब्ला जागाय। अब्ला नै दा सोरांखौ लोगो हमबाय थांसै। सोरांसिगोन नामालाय? आया मानसि थाव सोदों guys. Guys, sudah थांगासिनो नै माखासे जाग्रा बुस्थु लादों आवगायगासिनो दं सोरांबाय जोंना माबा नायगासिनो दङ एसे मोजां लागासिनो दं एसे औ guys जों दा हाजोआवनो दङ हाजो थिखिनि लामायाव जोबोर नै लामाया एरायजायानो ओरैबायदि प्रब्लेम माने दैज्लांनि सिजेन ओरैबायदि बोहैयो नै दैया हाजोनिफ्राय ओरैबायदि दिगदार सालायनो गारियानो नै ओरै guys जों दा हाजो साजों दावखोगासिनो दङ दा लामाया एसे प्रब्लेम गारि मोननै फैयोब्ला एरायनो दिगदार जायो लामाया एसे फिसा हाजो साजों नोंथांमोना बेरायफै नोंथांमोना शिलं बादि भिउ नायनोबा एबा लानोबा जोंनि बड'लेण्ड माने क'क्राझार एरियायावनो दङ बियो नोंथांमोना बेरायफै नायलांदों नोंथांमोना भिउखौ guys, Boria. सोरांबाया जोबोर गोसो होदों इन्ट्रेस्ट लागासिनो दं फुरानो माखासे बुस्थु लायसै ना जों दा माखासे बुस्थु लानाय नै थांगासिनो दं र' नामा सफैबायानो नै जों दा सफैबाय थांगासिनो गाइस लामाया जोबोद गाज्रि जानानै दं नै कन्डिसना दा हाब्रुजों नै एसे जायगा नागिरदों जायगानि प्रब्लेम जादों गाइस
जोबोर मानसिफोर दं नै जायगानि प्रब्लेम फाइनालि जायगाखौ मोनबाय फाइनालि दा जों गारिनिफ्राय ओंखारबाय फाइनालि जों दा गारिनिफ्राय ओंखारबाय मोजां ना नै बिथाङा ड्राइभारा माबोरै मोनदों सोरां आंथ' दा फैनानै जायगाखौ सोलायसो एसे बिराद मोजांसिन जानानै दं बुस्थुआ दै लोमनानै मानानै बिउटिफुल इन्ट्रेस्ट ना जायगाखौबो नायनो हागोन नै बेलाय औ बरिया मोजां बिथांमोनाबो गासिबो फैनानै बेयाव एसे बेरायफैनो हागोन मोजां औ मोजां ओरै गाइस एसे गोजान फैनायखाय एसे मेंबाय एसे रिलेक्स खालामदों नै बै ना सारनाय Hey guys, दा मोनानोसै नै बिथां सोरां नार्जारिया एसे सिखारदों उन्दुनायनिफ्राय दा सिखारदों माबायदि दा बोथोरा माबायदि मोनदों दाथ' बोथोरा मोजां मोनदों एसे नै बारानि औ खोलो खोलो एसे बार होनदों ना गरमथारमोन नै दासिनो एसे मोनाबिलि जासिननानै बार नांनायाव बारा जाबाय दाथ' दैया लोमजोब्बाय नै बिरादनो मोजांबो भिउआ नायनो थाखाय दा जोब्बाय थांनाय सम जाबाय नै बिथां सोरां नार्जारिया थांसिगोन नै ड्राइभार बिजनेसमेना नै बावनो दङ नैलाय कुमार भाई बिजनेसमेन दिनै फार्स्ट टाइम जोंनि नैबे बिजनेसमेन भाइखौ एसे लोगो हमनाय जाबाय बिथाङा जोंनि थाखाय जोबोर सम दिहुनबाय बिथाङा समखौनो मोना नङाबा जोंनि थाखाय सम बरनबाय आरो गोजोननाय थाबाय बिथांनिसिम जोबोरनो सारप्राइज जोंनि सारप्राइज थेंक इउ दे गोजोन्थों दा जों थांगासिनो दं लोगोफोर नै बिथां हिमदिप लामाया खोन्थार' सिदाल'थ'